दा नैबेयाव मा बुंगोन जे नोंसोरो दानि बुंबाय जे एखे फरायसा एखे एग्जाम जादों एखे मास्टारानो फोरोंदों एखे लेखाखौनो फरायदों मानो सासेया फार्स्ट डिभिजन मोनखो मानो माखासेया फेल जादों बे बाथ्राखौ नैयाव बुंदों उइनार्स डु नट डु डिफारेंट थिंग्स माने सासे साक्सेसफुल जानाय फरायसाया जिखुनु गुबुन जिनिस मावा आं साक्सेस जाबायना आं गुबुन जिनिस मावाखै दे डु दैट थिं डिफारेंटलि बाकी गथ'फोरनि जि जिनिस दङ आंनियावबो बिनो दङ किन्तु आं मा खालामदों आं एसे उल्थायै मावदों जि समाव नोंसोरो गेलेबाय थादों आं बे समाव फरायदों जि समाव नोंसोर उन्दुबाय थादों बे समाव आं फरायदों आं जेला मेट्रिक परीक्षा होयो जोंनि गामियाव जोंनो फार्स्ट मेट्रिक पास खालामदों आंनि लोगोआ बेसे बुरजा दङ मिथिगौ 23 जन लोगोआनो 23 जन लोगो आरो बयनिख्रुइ सेन्टाराव आंनि न' बयनिख्रुइ सेन्टार माने ओरै आदा लोगो लोगो दानिया लोगोफोरा मा खालामो फरायनायाथ' रावबो फराया फुङाव मोनसे ग्रुपआ फैयो बेरायलाङो साइकेलनि आंहा बेरायनो थांसै फैयोना थांलायबाय आरो ओरैनिफ्राय सानै फैलायबाय आंहा दुगैनो थांसै फैयोना आरो बे थांलायबाय आरो ओरैनिफ्राय फैलायगोन आंहा बाजाराव थांनो थोरोनानै आरो बे थांलायबाय अब्लानिया आं मा खालामोमोन आंनि आफाया जेला दुब्लियाव थाङा बियो लामायाव थाबाय थायो जेला गथ'फ्रा ओरै फैयो लिंहरो बेरायलाङो साइकेलनि अब्ला बियो बुङो जे थांबाय बि दहायनो थांबाय होननानै आं फरायबाय थायो आरो मालाबा ओरैबायदि जाबाय परीक्षा फैथारबाय जाय फराया बिथ' आड्डा मारिबाय थायो परीक्षायानो फैथारबाय जानोसै बै समाव सोरबाया फैनानै नोंनियाव जबाय थायो फरायनायाव नोंहा डिस्टार्ब जायो आं अब्लानिया बुङोमोन बिराद बे सानैया उन्दुनोसै होननानै नों थांथ'दो दे आं उन्दुनोसै होननानै नङाबा मा बुङो लोगो मानसि नों थाङोबाबो गाज्रि मोनगोन आं ओरैनो माने बिराद उदै सादों आं उन्दुथ'नोसै नों थांदो होननानै जै बे थांबाय लोगो लोगो सिखारना फरायबाय